làm lấy bài đi à cầm bách thầy ơi si xong một số không nó đơn thà à biết 나 가만히 봐봐. 아이고 왜 먹고 저러고 आइरा खिथाथार आरोना बानायगासिनो दं नै जाहांबाय माने हाजोब्बाय नै खिथाथार जों उननि डिजाइन बानायनाय जे बानायगासिनो दं ओमफ्राय नै बे जाहैबाय माने रुम आरोना माने देलायग्रा माग्रा मेलफोरनि आरो दं नै बे साइड आरोना उननि नैबे जाहैबाय ना मेल माबा हिन्जावफोरनि देलायग्रा बे जाहैबाय हिन्जावफोरनि देलायग्रा रुम आरोना गेदेर मानसि जाहैबाय ओरै बेक साइडआ हौवाफोरनि हिन्जावफोरनि बे एक्टिंखौ लाग्रा आरोना गासिबो दंजोबो मोनाबाय नै एसे दखानखौ नायग्रोनांबाय आं एसे दखान जोब्बाय जाग्राफ्रा गोथाव गोथावथार नै बयजाना जाग्रा जानो ना मा जानो मा जाग्रा नांगौ नै लांफैबानो जाबाय एकदमबारे गोथाव गोथावथार नै जोंना मादैया बिराद गोथाव गोथाव नै गय मिस्थि पान बानायसै मालाय रेडि खालायजोब्बाय सेरापुन्जिनि फार्स्ट श' आरोना नै मानसिफ्रा बेनोजोब lên cầm bớt, mấy mày, kêu bố cầm cái này, tao biết bây giờ, ai quay, đừng đi, lần lần xuống, này này không đây, từ lần không có lấy đồng bóng sơn này bây giờ, thằng như bây giờ, thằng như bây, đây là cùng, đây là lá. नों गथ'निफ्राय हाबना फैखो माथो एथ'ग्राब जोबनानै बहाबासो जायो थांगोन होननानै बुंदोंमोन आं मैया मोनाबिलियाव सफैदों सोमखोर एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो आफाखौ लानानै फैदों मानो थांनिसिम कल खालामहराखिसै कल खालामदों आफा थानायाव ओइ समायना फैदोहाय फैदों मोनाबाय न'आव थांदिनि फै ओइ सोमखोर फैदो गाबोन लांसिगोन दे मोनाबाय थांनोसै थाबैनो फैदो समायना हनै नोंनि लोगोफ्राबो नोंनो लिंहरबाय आरो आंनि लोगोफोरखौ आंनो लिंहरबाय नोंबो थांदो आंबो थांनोसै जागोन सोमखोर समायना दोनथ'नायसै गाबोन बेलासि जों सानैबो लोगो हमफैसै जायगायाव नों आंखौ लोगो हमफैसै आं नोंखौ नेबाय थागोन जागोन सोमखोर Hei, lalu, lagi, kami nak sampai nak kena usia mana pun. Jadi, jangan. Hei, sampai nak. Hei. Sampai nak.
समायना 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 नोंनि सिमांखौ दैबिखा नोंनि बे होग्रा आखुनि थाखायनो हारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय आंनि जिउखौ गले फंसे बाथ्रा बुंदों आबुनै बे रुनिखौ आगे दा आवगाय साला नोंखौ फरिखा सैथोआरि आंखौ सुद होबथानो हानो रावबो होबथानो हाया बिदिनो बिसोर सानैबो समायना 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 हामना खौ नागिरनानै बेसि फैदों समायना हामना खौ नागिरनानै बेसि फैदों आंबो नोंखौ नागिरना फैदों सोमखोर आंबो नोंखौ नागिरना फैदों आं नोंनि अनगायै थांनानै थानो हानाय नङा सोमखोर आंबो समायना नोंनि अनगायै थांना थानो हानाय नङा समायना आंबो नोंनि अनगायै आं थांनानै थानो हानाय नङा समायना समायना फिसा सोमखोर गथ' नोंसोर बहाय थाथ' जों थांगासिनो दं गथ' फिसा गथ' नोंसोर दाथार फिसा नोंसोर बहायनो था रथ'आफा नों आंनि सायाव दाफै नङाब्ला नैबे बिस्कुट लोंनानै थैलांगोन आं नङा फिसा नङा नों बि दासान फिसा नों बि दासान आंहा नोंनि अनगायै सोर दंबावो फिसा सोर दंबावो आंहा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आइ आंखौ निमाहा हो खोनासं फिसाफोर गासैबो बिमा बिफायानो फिसानि इयुनखौ मोजां जाजानो लुबैयो नाथाय नोंसोरनि फरायनाय समाव उन्दै बैसोआव बेफोरबायदि मोजां मोननायनि लैथोआव गाव हाबनानै थायो अब्ला नोंसोरनि फरायनाय आरो इयुन जिउआ मा जागोन नोंसोर मा मिथिनो फिसाफोर बिमा बिफानि दुखुखौ नाथाय नोंसोरबो मिथिगोन सानसे जोंफोरबायदि बिमा बिफा जायोब्ला समायना आरो सोमखोर नोंसोर सानैबो आंनि सेराव फै समायना थांदो आदैनि सेराव थां आं दिनै बे गोथार सानाव खबरखौ साखिदेरना रादाय होयोदि भारतनि संबिजिराव लिरथिना दोननाय बायदियै नोंसोर जुलि जानो हानाय बैसोनि मेथाइखौ मोनब्लानो फिसा समायना आरो सोमखोरनि गोथार जुलिखौ आं गाजा गोमजायै खालामनानै होनाय जागोन आदै जुलि खुंनायखौ नाजावदो आदै गोजोनबाय फिसाफोर सिखादो दे फिसाफोर बिदिबा नोंसोरो हालायलायगोन आंबो न' फारसे दावगालांनोसै थानायाव जेबो बाथ्रा गैया जों दं दे जों दं
여러분들 마음고로 내가 잠깐만 시험그라를 소문하는 그 따라 주니까 정통 포착하시고 놓아봐 नङा थाइ माथो दिनैनि गोथार रंजाथाव सानाव बयबो स्राय दोंसे मोसारिनि रंजादिनि ना मा बुङो लोगोफोर रेडि जालायदो 마 하지 오자니 잠깐만 레디 잡아 레디 아 한번 전에 누구냐 암탈라 레디 1 2 3 go 아니 나 가만히 봐봐 아니 그왜 먹고 서는 걸 나쁘다 내가 싫어 맥주 하나 찾아 아니 저거 나 사나운 제법이야 화구매 아침에 가만히 죽인 너 만에 맞은 질문만 내는 건가 싶은 거지 자자자 फैनानै जा जादुंनो रोंगौना नोंसोरो बे फागोआव खालामोना फैनोनो थांनोनो बास्लायबायसोमोन आङो थांसै लामायाव बेसेबांबा गोबाव नेबाय आं नोंखौ खोनायाखै खेबसेनो फन हरफिननो हायो
आंहा आखुर जाथारबाय समनि बेलेगखौनो जेबो बुजिनो बिसोरो आथिं लाबोनायसो नुदों बै नोमारिनि बाथ्राखौ मिथिना मोनाखै नोमारिनि बाथ्राखौ बेरे फुंजानो सोरां मारैनो दावहा दंदा गाबनाय बायदिखा गाबबाय थायो एसे सम मोसौखौनो दोनथारा बेखायनो माब्लाबा बै ओंखामजों लोगोसे एन्जर मुलिखौ गलायना सेटेप खालामनोसो गोसो जायो दानासो बांलिया सासे गोदान लानांगौ आरो आंहा साहाजों बांद्राय सोमोन्दो गैया माथो मोननांगौ होनबालाय मोनोब्ला बै मोनसेखौ मोनब्ला मोजां जायो आरो मोनसे बै बर'नि खन्थाइ आवरायनाया औ बै बर'नि खन्थाइ आवरायनाया बे न'आव बन्दथ' खन्थाइ लोङाना बन्द' सासे मोनलोङो मा साहासो मोनलोंगोन दे होनबाय आं सानदोंमोन बर'नि खन्थाइ आवरायनायखौ मोनगोनदां होननानै सानदों गैया साननायानो जाफुंदिया बिबारिया अमा लाफादों आङो मैथाजोंनो संदो सा गोजालाय मा लोंनो बै बाथ्रायावनो दङ साबालाय साय थाक बदबालाय खाय थाक ओइ आदा नोंहालाय मा जालायखो मा जालायखो बै सम हारसिं जिरायबानो खाफालाव आखाइ हमनानै माखौ सानहाबाय थादों माखौ जिंगासिदों मा जादों नोंहालाय बेनोथ' फंबाय बे गथ' सासेखौ माला बिलाइ हरनो हागोन बेखौनो जिंगा आदायाबो नंखाय बै नारिखलखौ मानो इसिबां गुदुं खालामनो लादों ओइ आदा मिथिबाय ना मानो जिंगा सिनाङा बे बिबारि फिसानि थाखाय सोरगोपुरिनि राजाबादि सासे बिजामादै नायखादों आरो बे बिबारिनि आखल आखुखौ नायनानै आं गांसे मोजां सार्टिफिकेट लिरनाबो होनो हागौ बेखायनो बिबारि फिसानि सासे मोजां सेंग्रा नायखादों मा बुंखो गेले गेले बुंफिनलाय सोर बहानि मा बिजामादैनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो माने ब्रेक गैसो जादों खोन्थागोन नङा ना लासैनो हाखु दाखु खोन्थानो हायो होनबा खोनाबाय ओ बिबारिया खोनादोंना बिजामादै नायदोंना नोंथाङा नायदों एनसेम समायनाथार हाखायानो लोङाखै नोंहा नोंसिनि रायलायनायफोरखौ न' सिङाव थानानै खोनाखादों आङो आफा आं हले होनखाबाय आं हले दानो हाबा जाया नै नङालायनो आं बुङोना साहाबाबो लाल साहा जागोन होननानै गाइखेर गैया आदै बै दखाननि आमुल ताजाफोरा गैयामोन लायाखै नों माने दखानदारानो नों लोंनो हागोन ना लोंदो फंबाय लासैनो लोंदो बै फुङावबो जात्रा जायाखै आरो आदानि जात्रा जागोन ना फैमा दा आखाइया मावो आंनिया नायनि र' हागोन हाया लोंनो नै मावो जात्रा जाया मा जाया होनबाय आंनियाव ओहो मा मावजायाखैना दाबो गरसेबो मोनलोङाखै जाला माने फुङाव हाबसि जात्रा जाबा सिदा जायो जायाखैना गैया बेखायनो बय जागोन ना सानदों बयबो जायासैबा लाल साहा गायना फंबाय फिसाजोनि रावखौ नों खोनादोंना माबोरै बिजामादैनि बाथ्रा बुंब्ला बेहा लाजिनायसो बाथ्रा बिजामादैखौथ' सानसे नङा सानसे नागिरखानांगोन नङा होमबा गायना फंबाय राइट